दिनै सिस्टार रिंकिखौ लोगो हमनो गोसो जादोंमोन दा दिनै मोगथाङाव लोगो हमनायाव गोबाव जाबायमोन ओमफ्राय दा दिनैहाय लोगो मोननाय जादों जों लागोआव थांदोंमोन सिस्टारा जोंनि जे फुटबल मेच होदों बेवहाय थांनाय जादोंमोन दा बेयाव जोङो लोगो मोनलायनाय जादोंमोन बेनिफ्राय लोगो मोनलायनाय जायाखैमोन ओमफ्राय दा दिनैहाय नैबे क'क्राझार जे बाथ' रिजर्ट दा जोङो बेवहाय आङो सिस्टारखौ फन खालायनानै एकदम लोगो लानाय जाबाय दा बेवहाय सिस्टारा माबायदि मोनखो मोसानानै आरो बे जायगाखौ माबायदि मोनो आंथ' बिराद मोजां मोनदों बेवहाय फैनानै आङो बेवहाय बाथौ फेमिलि खेराइ रिजर्टआवहाय 3 टाइम्सआनो जाबाय दिनैजों ओरैनो सिगाङाव 2 टाइम्स आं बेरायनो फैखांखाबाय बेनिफ्राय दिनै खाबु खालामफैबाय बेजों 3 टाइम्स जाबाय आरो मोजां मोनो आङो बेयाव फैनानै मोजां मोनो ओमफ्राय दिनैबो बेवहाय खाबु खालामफैनानै मोजां मोनदों ओमफ्राय दासान्दि माबायदि सोलिनानै दं सिस्टार मोजाङैनो दं आरो आं एकदम लोगो हमनो सानबाय थायो सिस्टारखौ ओमफ्राय सिस्टारनिसिम थांनो सहैनाय जाया आरोना औ एसे गोजानबो जायो दा सिस्टारा थायो जाहैबाय क'क्राझार आं थायो जाहैबाय खयला मैला चिरां डिस्ट्रिक्ट स' गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम मिथिनायनि थाखाय ओरैजाय सिस्टारमोन दंबावो दा सिस्टारखौ आङो सिनायखोमानो थादों ओमफ्राय माबोरै दं सिस्टार आस्सा ओमफ्राय दा बेवहाय सिस्टारा मोसागोन ना मागोन ओमफ्राय सिस्टारनि गामिया बबेयावमोनलाय बासुगाव ना आस्सा ओरैनो मा नाम सिस्टारना फुंबिलि ना स' फुंबिलि सिस्टारनिसिम रोजा रोजा आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय बेवहाय आंनो सोंनायनि फिन होनायनि थाखाय स' थेंक इउ सिस्टार